हेलो फ्रेंड्स खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों रायजोफोर, नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मैयानि समावहाय KGC क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय माखासे देरहासारनायनि रंजानायखौहाय नुनो मोनदों। बेयावहाय बनसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे BPFनि स्ल'गान होनानै बनसुनि स्ल'गान होनानै हाग्रामा महिलारि लं लिभ होननानैहाय स्ल'गान होदों। बेयो मोनसे कलेज रायजोफोर, नाथाय बे कलेजावहाय बनसुआ माखासे पलिटिकेल पार्टिखौ लानानै गेलेनायखौहाय जों नुनो मोनदों। दिनै बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बे मोनफ्रोमबो भिडिअआवहाय जि बाथ्रा सावरायदों बे गासैबो नंखाय। बे रावखौहाय सोर बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। देरहासार बसुमतारी, दा आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज स्टुडेन्टस इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि। दिनै जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव जोंनि KGCSUनि इलेक्सन जानानै थांदोंमोन आरो बेयाव मोननै टीमा बाहागो लादोंमोन। मोनसेया जाहैबाय टीम इउनिटेड 2.0 आरो मोनसेया जाहैबाय टीम इन्टेग्रिटी। दा बेयाव मोननैबो टीमनिफ्रायनो देरहादों। टीम इउनिटिनिफ्रायबो देरहादों आरो टीम इन्टेग्रिटीनिफ्रायबो देरहादों। नाथाय दहाय जोङो ससियेल मिडियायाव नुबाय, जेब्ला टीम इन्टेग्रिटीनिफ्राय GS देरहादों हय लिनिन ब्रह्म, जों बेखौ कंग्रेचुलेसन जासियो फंबायखौ, मानोना बिथाङाबो दा सासे GS जाबाय कलेजनि। नाथाय जेब्ला बियो बरायजायो बयजोंबो, अब्ला जोंनि कलेज गेटआव माखासे मानसिफ्रा फैनानै मा भिडिअ बानायदों एसेबो खोनासं। बे आंल' नङा, बयबो नुदों। आं भिडिअखौ देखायनोसै नोंसोरनो, खोनासंबानो जाबाय। दा नुबाय नुगोन बे भिडिअआव जेब्ला सोर आननोन मानसिफ्रा फैदों मिथिया जोङो, जेब्ला बिदि स्ल'गान होयोना जोंनि स्टुडेन्टफ्रा गोदाव सोराव जाजोब्बाय। टीम इन्टेग्रिटीयासो देरहादों हक ना सोरबा हाग्रामाफोरा देरहादों हक, दिनैसिम थांनाय बोसोराव आं देरहादोंमोन हक, दिनैसिम आं देरहानायावबो रावबो सोरबा प्रमद सारनि नाम लायाखै, सोरबा हाग्रामा सारनि नाम लायाखै। नाथाय दिनै जोंनि कलेजाव सोरबा मानसिया फैनानै BSU लं लिभ, हाग्रामा लं लिभ, सोरबा BPF लं लिभ होनबा जानाय नङा। दा जोंना फिउचारा जोंनि कलेजाव जुदि पलिटिकेल फैबाय थायोबा जोंनि कलेजा कलेज जानाय नङा दे, होनखायो आङो। दा जोंनि फिउचाराव थानाय फंबाय बिनानावना मोनथिनांगोन सोरखौ चुज खालामनांगौ, सोरखौ चुज खालामनाङा। दा आङो गभर्नमेन्ट कलेज बायदि गेटआव थानानै बिदि होननांगौ भिडिअ बानायनांगौ दरकार गैया। दा नायग्रा फंबाय बिनानावमोन आरो जाय नायदों आदामोन, आब'मोन, आदैमोन, मादैमोन मिथिनानै ला, जोंनि कलेजाव खुनु पलिटिकेल लिंक गैया। KGCSU इलेक्सनाव दंबाबो माखासेयाव थानो हागौ, खिन्थु बिदि अपेन फैनानै बिदि भिडिअ फैनानै सोरबा सारनि नाम लानानै हाग्रामा महिलारि लं लिभ, BSU लं लिभ, BPF लं लिभ होनबा जानाय नङा। बेयाव दिनै टीम इउनिटेडआबो देरहादों। दिनै टीम इउनिटेडआव फैनानै सोरबा फ्रम बर' लं लिभ, एफ लं लिभ होनफैयाखै। नाथाय सोरबा मानसिया फैनानै मा फैदों, BSU लं लिभ, हाग्रामा महिलारि लं लिभ। बे जायो नामा? बेखौ जुदि खोथाखौ लाबाय थायोबा जों सानो जोंनि परिबेसा फिउचाराव मा जालांगोन बेखौ जों मोनथिखासिगौ। खिन्थु बिदि फैबाय थायोबा सासे GS हिसाबै आं कलेजाव मोनसे शान्तिपुर्ण इलेक्सनखौ लुगैदोंमोन, जानानै थांबाय। नाथाय लास्टआव बे ससियेल मिडियायाव बिदि फैनाया एसे जोंनि थाखाय साबजाथाव नङा, एक्सेप्टेबल नङा। बेखौ जों मालाबा मानिनो हाया। ओंखायनो साफ्रोमबो जोंनि कलेजनि स्टुडेन्टफ्रा बेखौ मानिनांगोन। सोरबा BSUनि नाम लानानै, सोरबा एफनि नाम लानानै, सोरबा हाग्रामानि नाम लानानै जोहोयोबा जों बेखौ मालाबा एक्सेप्ट खालामनाय नङा। आं बारा होनो सानला। फिउचारनि गाबोन समफोरनि फंबाय बिनानावनो जोंनि कलेजाव GS जाफैगोन, सोरबा इउनियन बडि जाफैगोन। दा सोरनिबा स्ल'गान लानानै, सोरनिबा सारनि नाम लानानै बिदि स्ल'गान होबाय जानाय नङा। ओंखायनो रिकुवेस्ट खालामो गासैफोरनिसिम जे बेफोरबायदि इस्युखौ जोंनि कलेजाव दालाबो आरो मालाबा दालाबोनो नाजाखा। गोजोन्थों। स' रायजोफोर, जोङो मिथिनो मोनबाय दिनै देरहासार बसुमतारी बिथाङा मा फोरमायखो। बिथाङा बुंदों बेयावहाय मोनफ्रोमबो पार्टिनि जेबो सोमोन्दो गैया। दिनैहाय बेयाव मोननैबो पार्टियानो देरहादों होननानै बुंदों। दिनै बेखौहाय नायनानै जों नुनो मोनबाय बनसुआ ओरैबायदि लाजिसिंसिं। दिनै बनसुनि जि बुंनाय राव बेखौहाय देरहासार बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि गभर्नमेन्ट कलेजनि बिथाङानो क्लियारलि
रायजो राजानो फोरमायनानै होबाय। दिनै बिथाङा बेखौबो बुंदों बे नंखाय बाथ्राखौ सैथो फोरमान होनो थाखाय आं दिनैहाय नैबे गभर्नमेन्ट कलेजनि मेन गेटआवहाय गसंनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय ससियेल मिडियायाव नुजाथिनो गोनां जाबाय होननानै बुंदों। दा जों साननानै नायदो, नोंसोरो बुजिदो बेसेबां लाजिथावना। आरो मोनसे खोथाखौ बनसुआ बेयावनो क्लियारलि फोरमायनानै लाबाय। बै समावहाय जेब्लानाखि BSU बनसुआ आफाद दाजेनदोंमोन, बै समावनो आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बनसुनि थांखिया गावनि पकेटखौहाय गरम खालामनाय, गादिखौ हास्थायनाय। बनसुआ मोनसे हाग्रामा महिलारिजों दाजानाय गोदान आफाद होननानै आं बुंदोंमोन। दिनै जों फोरमान मोनबाय, मोनथिबाय, थारैनो बनसुआ BPFनि आखान्थि, BPFजों सोरजिजानाय गोदान मोनसे आफाद। बेनिखायसो बनसुनि दैदेनगिरिफ्रा UPPN आबसुजों मिलायनो हायाखै। बिथांमोना ओरैनो पाब्लिकनि सिगाङावहाय दिल्लीयावहाय बड'लेण्ड दाबिनो थांदों, नाथाय बियो ओरैनो नों आं रायजो राजाफोरखौहाय हाद्रि सारफावनानै BPFआवहाय सापर्ट खालामजानो थाखायसो बिथांमोना बे खामानिखौ मावदों। दिनै जों मिथिबाय बनसु देरहानाय मानि BPF देरहानाय। अब्ला बनसुआ सोरनि? बनसुआ BPFनि, हाग्रामा महिलारिनि सेकेन्ड पार्टि। बिथांमोना मा मोखांजों, बबे गन्थंजों रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिनानैहाय खौरां बुंनो हाखो? लाजिखोना लाजिदिया? मोनसे कलेजावहाय स्टुडेन्टसफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि प्रपगन्डा खालामहैनो, नंखाय भिडिअ हगारहैनो बिथांमोना लाजिखोना लाजिया? दिनै कलेजनि सासे जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो बुंबाय, आसरित मोनदों, सोमोनांदों। मा राव बुंखो? रायजो राजाया मा सानखो? दिनै BPF सरकारा मोनफ्रोमबो बिथिङाव फैलुर जानायनि थाखाय मोनसे नङा मोनसे रायजो राजाफोरखौहाय थगायगासिनो दङ रायजोफोर। आरो मैयानि UPPLनि मिटिंखौ रुजुनानै नायोब्ला बर' रायजो राजाया UPPLखौनो सापर्ट खालामो, UPPLखौनो मोजां मोनदों। मानो होनब्ला UPPLआ बर' हारिनि गेजेरावहाय लोंग्लुंनाय जाग्लुंनाय, गाज्रि मावनाय खामानिफोरखौहाय होबथानो थाखाय नाजागासिनो दङ। जाय बिथांमोना लोंनाय जानायजों गोदोसोयो, लोंग्लुंनाय जाग्लुंनायखौ मोजां मोनो, गाज्रि हाबा मावनो मोजां मोनो, बैसोर बायदि बिथांमोना BPFखौहाय सापर्ट खालामो। बैसोर बायदि मानसिया बे खामानिखौ मावनो मोनैनि थाखायनो UPPLखौ मोजां मोनाखै रायजोफोर। दिनै आरोबाव आं नोंथांमोननोहाय मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों। नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नायला, सोर आरो बबेनि आरो बे बिथाङा मा मावो। जोंनि मानसिफ्रा, आं लाइभआव दं, जोंनि मानसिफ्रा रायलायथ'नांला। बे हरिसिं ब्रह्मबा आंनो माबा वाट्सएप खालाम। आदा आं बिरसिंसो। हा? बिरसिं। सोर बिरसिं? आं नोंनि लाइभआव थानायालै आदा। हरिसिं? नङालै बिरसिं। बिरसिं आं मोनो। बिरसिं बसुमतारी। नों खालामथ'नाङा, हनै माखासे माबा दं, लाइभआव मानसिफोर दं। बे लाइभनि मानसिफ्रा UPPL, टटेलि UPPLजों बे प्रमद बर' सरकारजों जाजाजोबगोन। जों मोजां खोथा बुंनायखौ बुजियाखैना? बर' हारिया जोबस्रांथोंसै बास। जोंनि फिसा फिसौफ्रा कलिता, हाजरिका, नोंसिनिथिं मा मा दं बेखौ लाजोबहो, राजबंसिफोर, सरनियाफोर लाजोबहो। बुजिनो रोङाना? औ, आं लाइभआव दं नै, आं लाइभआव दं। ओं। दे गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा हरदे, रायज्लायनोसै आं।
दे मा सोंहरो सोंहरदो गोदान अजित गयै ब्रादार बे बड'सा टुडेया बांद्राय बुंबाय बिनि रिप्लाइ हो नोंसोरबो रिप्लाइ होनो हायोब्रा सोरनो थिग दं दा बे बड'सा टुडे आंखौ मा खालामब्रा नोंसोरलै खनथाम खनब्रैसिम आंनि जिउखौ लानो नागिरबाय नोंसोर खिन्थु आं समाजनि जानानै स्टेन्ड खालामना दङ बर'नि जानानै नोंसिनि बिटिसिनि थाखायबाबो आं जेबो मोना आथोनाबो मोना आङो हाराया गिदिर गिदिरलै बे क्लास 9 आव सौदावनाय ओमफ्राय बे क्लास 9 नैबे दाख्लै सौदावनाय बेहा ओरै फैया रायलायनोबा रायलाय बारा जाबाय बैनाय गाज्रि राव होद सोर बैनाय नरखो गुमैमोन नामा नै गुमैमोन दं नामा बारा जाबाय बैनाय गाज्रि राव मना बिर थोद आं सिनाया नोंखौ नोंलाय आंनि माला बैनाय जाखो जायखिया समाजखौ मोजां खालामनोबा मोजां खामानि माव गुवाहाटियाव थांनो लाबोनायसो दंमोनलै गस्लाया जों नुनो मोनबाय रायजोफोर सासे ससियेल मिडियायाव नुजाबाय थाग्रा बर' हारिनि थाखाय जातिनि थाखाय खौरां बुथुमग्रा बिथाङा हर गेजेरावहाय मा खालामदों मा बुंदों दिनै बिथाङा मोगथाङावहाय बुंनो हायिनि थाखाय हर गेजेरावहाय जुमाय लोंनानै जौ फेनानै सोलिफुबाय थानाय सरकारखौहाय ओरैबायदि गाज्रि बखिदों आरो मोनसे भिडिअ दंबावोमोन रायजोफोर आं बेखौहाय नोंथांमोननो हगारना होनो हानाय नंलिया आं बेखौहाय लानाय जायाखै नाथाय नैबे हर गेजेराव जौ लोंनानै जे UPPL खौहाय बखिदो नैबे बिथांनि भिडिअखौ आं नोंथांमोननो हगारना होनाय जादों रायजोफोर सासे इउटुबार सासे ससियेल मिडिया खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय खौरां दैथायग्रा खौरां बुथुमग्रा व्यक्तिया बेफोरबायदि आखल आखु बेफोरबायदि केरेक्टारनि जायोब्ला अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन बर' हारिनि गेजेराव मा दङ दिनै बिथांनि गेजेरजोंनो मोजां गाज्रि सुबुं गासैबो सारा मुलुगावहाय खौरां नुनो मोनो अब्ला बैसोरबायदि जायफ्रा BPF खौ सापर्ट खालामनानै खौरां बुथुमदों बैसोरबायदिखौ जों मा बुंनांगौ बेसेबां दुखुनांथाव स' अब्ला जोङो बेखौनो सिदा खोथा बुंनो हायो रायजोफोर BPF नि सापर्टार्स आरो ससियेल मिडिया जायफ्रा BPF खौ सापर्ट खालामदों बैसोरबायदि सुबुङाबो लोंनाय जानायजोंल' गोग्लैसोनानै थानायखौ मोजां मोनो नामा बर' हारिनि गेजेरावहाय दाङाबाजि दावराव दावसिखौ बिथांमोना नायनो मोजां मोनो नामा स' रायजोफोर आङो दिनैहाय इसिबां बाथ्रा बुंनो सानाखै बुंब्ला गोबां दङ नाथाय आं इसिबां बाथ्रा सावरायबाय थायोब्ला भिडिअआ गोलाव जागोन बेनिखायनो आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदों नोंथांमोना आंखौ निमाहा हो आरो जायफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनायखौ रोजा रोजा बावहरनानै आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि